हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा ओनसोलसिम फैनाय मासे गेदेर जिबौ अजगर बोखांदों। क'क्राझार सहरनि साखाथि गेन्द्राबिल दैजिगुरि गामिनि मासे गेदेर अजगर जिबौ बोखांदों। बे गेदेर जिबौ अजगरखौ नुनानै गामिनि बयबो रायजो राजाफ्रा सोमोनांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अजगर जिबौआ 14 फुट गोलाव आरो 20 केजि लिरथायनि। आतसु आफादनि मोनसे हानजा आरो गामियारिफोरनि हेफाजाबाव बे गेदेर जिबौ अजगरखौ गाहाम रैखाथिजों बे समाव सरायखलायाव थानाय चक्रशिला हाग्रा बिफाननि आखायाव गथायनाय जाबाय। हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा ओनसोलसिम फैनाय मासे गेदेर जिबौ अजगर बोखांदों। क'क्राझार सहरनि साखाथि गेन्द्राबिल दैजिगुरि गामिनि मासे गेदेर अजगर जिबौ बोखांदों। बे गेदेर जिबौ अजगरखौ नुनानै गामिनि बयबो रायजो राजाफ्रा सोमोनांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अजगर जिबौआ 14 फुट गोलाव आरो 20 केजि लिरथायनि। आतसु आफादनि मोनसे हानजा आरो गामियारिफोरनि हेफाजाबाव बे गेदेर जिबौ अजगरखौ गाहाम रैखाथिजों बे समाव सरायखलायाव थानाय चक्रशिला हाग्रा बिफाननि आखायाव गथायनाय जाबाय। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।